नेल लेभेलनि खामानि मावनानै बे डेभेलपमेन्टनि आलदा रायजो बा आलदा दुनियानि डेभेलपमेन्टनि पेजखौ हमनो हानाय नङा। আপোনালোকে কওক না অলপ বাচ্চাৰ কাৰণে ভাবক 5-6 বছৰৰ ছোৱালীৰ বিয়া এখন অসমত মই কৰিব নিদিও। थारैनो हेफाजाब आरो मदद जागोन आरो जों सानसे जोंनि जि सिमां बे सिमाङा मोगथां जागोन जोंहा मोनसे फोथायनाय दङ। नोंथांमोना दिनै बिसिनिफ्राय साजिनै जितु नोंथांमोना दैदेनगिरि हिसाबै दिनै इउपिपिएलआव जयनिं जाबाय बे बिथिङाव मा बुङो? थारैनो मोजां मोनदों जे जोङो जोंनि मोनसे टीम बिएसइउ सेन्ट्रेल टीम जोङो आलोचना खालामदोंमोन जे दानि जाबाय थानाय सम मोनसे पिसफुल बिटिआर दानायनियाव जों मा कन्ट्रिबिउसन खालामनो हागोन होननानै जों बिदि सानबाय थानायावनो दा जोङो बिराद मोजां मोनसे अपरचुनिटि मोनदों। बे मोननानै जोङो सारमोनहा जों मोनसे सावरायनानै दानि बिटिआरनि दैदेनगिरि प्रमद बर' सारजों जोङो बोरैबा मोनसे लिंक लानानै जाहाथे जोंनि एक्सपार्टिस जों जेराव मावबोखानाय 10 years जाबाय जोङो बिएसइआव जोङो फाउन्डार मेम्बार खामोन। दा बे मावनायखौनो जों मारै दौलत थानाय बायदि जानानै आरो जों नुबाय प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव 3 बोसोराव लासैनो मोजां मोनसे परिबेस फैदों। बे परिबेसखौ आरोबाव गोख्रोङै मारै जौगाहोनो शान्ति मोनसे लाबोनाय गासिबो जनगोष्ठी थानाय बिटिसिनि ओनसोलनि गेजेराव जा मिशन भिजन जा दङ मोनफा मोनफा जोङो नायबिजिरनानै साननो मोनबाय जे थारैनो बियो मोनसे मोजां मोनसे प्लेनिं लादों मोनसे मिशन भिजन लादों दानि सरकारा। दा बे मिशन भिजन लानायाव जों माबायदि सापर्ट होनो हायो बेखौनो जों सावरायलायनानै जाफैनाय जादों आरो बोजबनानै लादों जोंखौ दिनै बेनि थाखाय बिराद मोजां मोनदों। थारैनो बिएसइआव जोबस्रांनायनि लामायाव फैमारबाय ना? दा बिएसइआ बुंनो थाङोबा बिराद गोरों गोरा जोङो बेयाव डक्टरेट दं एमए एमबिए एमएससि पास आउट जानाय दङ बिरादनो जों गासिबो नायबिजिरनो रोङो नालाय। दा आं सानो जोंनि जेसेबां लोगोफोर दङ बिसोरबो जोंनि दा फैनायखौ नुनानै आरो जों जा मावगोन बेखौ नुलांखागोन नुलांनानै बिसोरो फैगोन आरो आं गोसो गोरबोजों बरायनोसो लुबैखादों दिनैनो दानो आं नोंसिनि चेनेलनि थ्रुयै आं बरायबाय बिसोरखौ फैनो हागोन जेला गोसो बिराद मोजां परिबेस मोनसे दङ बेयाव मावनो थाखाय। नोंथाङा दिनै इउपिपिएलआव जयनिं जाबाय नाथाय इउपिपिएलनि आगोलाव नोंथाङा जिहेतु बिएसइआव दंमोन बिएसइआव हाग्रामा महिलारिनि जिहेतु मावनायखौ मोनबोदोंमोन 10 बोसोर दायो नोंथाङा माबोरै फाराग मोनदों जिहेतु 10 बोसोरनि जिहेतु थाबोनाय आरो दिनै इउपिपिएलआव जिहेतु इउपिपिएलनि जे खामानि मावनाय बेखौ माबोरै नांदों नोंथाङा? थारैनो हाग्रामा महिलारि बिथाङाबो सासे रिभलिउसनारिस्ट आरो बिनि दैदेननायावनो जोङो मोनसे बे बिटिसिखौ दानो मोनदोंमोन। बर' हारिया गावनि मोनसे जायगा बा स्थान मोनदोंमोन आसाम रायजोनि गेजेराव मोनब्रै डिस्ट्रिक्ट मोननो हादोंमोन बे नंगौ मोजाङैबो खालामदोंमोन खिन्थु दा समनि लुबैनाया दा नैबे समनि डेभेलपमेन्टनि पेजआ गासिबो सारा दुनियायावनो आलदा स्टाइलनि थांदों नालाय। दा ट्रेडिसनेल लेभेलनि खामानि मावनानै बे डेभेलपमेन्टनि आलदा रायजो बा आलदा दुनियानि डेभेलपमेन्टनि पेजखौ हमनो हानाय नङा। जोंनि बे ओनसोला थालांनोबो हागौ जाबादि अल्ड स्टाइलनि मावोबा दा बे दा गोदान मावनाय इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोननि आन्डाराव दा बे मावनाया जाहाथे आरो स्पिड जाबावो जाहाथे जों डेभेलपमेन्ट एक्टिभिटिसखौ जेरै गुबुन रायजोआव जादों जोंनि भारत हादरावनो बेजों जोङो खाब जाफानो हायो। थारैनो जिहेतु बिपिए बा खामानि मावनो हायाखै नामा ओंखायनो नोंथांमोना दिनै इउपिपिएलआव जयनिं जाबाय नामा? खामानि मावनायखौथ' दा बिसोर सरकारावबो गैखाया आरो खामानि मावनाय सिस्टेमाबो एसे आलादामोन बिसोरनिया दा बेखौनो जोङो मोनदांनो मोननानै आरोबाव नैबे दा गोदान दोलो बेनिफ्राय इउपिपिएलआ 3 बोसोरल' जादों दा बेयाव जोंनो एसे सम मोननांदों नायनो बिसिनि नैबे इउपिपिएल दोलोनि मावनाय आरो थांनाय 10 बोसोर 17 बोसोराव बिपिएफआ जा मावदों बिनि फार्कखौ नायनो थाखाय जोंनो 3 बोसोर सम लादों जोङो नायबिजिरदों दा बेयावनो नायबिजिरनानै मोननायाव साबसिन जों मोनदों निश्चय नंखायनो जों बेयाव दिनै जौगानानै फैदों। फैबाय थानाय नैरोजानि जे मेट्रिक एमपि बिसायख'थि बेयो बारा सम गैला बेहाय बे बिथिङाव नोंथाङा मा बुङो जिहेतु बिपिएफखौ गोबां जिहेतु दोलोखौ सापर्ट खालामनाय नुदों बे बिथिङाव नोंथाङा मा बुङो जिहेतु बनसुआबो जिहेतु सापर्ट खालामनायखौ नुनो मोनदों बे बिथिङाव माबाफोर बेले बेजे दं नामा बनसु आरो बिएसइउनि गेजेराव? बनसु आरो बिएसइउनि गेजेराव बे मोननैया नायनो थांबा आलदा संगठना खिन्थु मानसिया बेनो जाजेननायनिफ्रायनो बिएसइउनि दैदेनगिरि नेहाथारियानो बेनि दा प्रेसिडेन्ट जानानै दङ दा बे बिथोराव नायनो थाङोबा आइडियलजिया एखेयानो बिसिनिखौ बुंनो थाङो जों।
बिथांमोननि आइडियलजिया राजनितिक आइडियलजि नामा? राजनितिक आइडियलजि नङाबो जानो हागौ मिथिया, खिन्थु दा जाबायदि बिसोरनि एक्टिभिटिसखौ नुनो मोनदों बेखौ नायोबाथ' राजनितिक माबाखौनो नुयो, लामा लामाखौनो नुयो। नोंथांमोननि जितु BSU निफ्राय आरो फैबावनायनि सम्भाबना दं नामा? दङ, बे पाइपलाइनाव दङ, गोबाङैनो दङ, आरो जोङो मबिलाइज खालामदोंबो अलरेडि गासिबो जेसेबां जोंनि दा मोनबा डिस्ट्रिक्ट दं बिटिआरआव बेखौ जों माबागोन आरो सम लानानै बिसोरबो आरोबाव सम लागोन गावसोर। আইনখনত 6 বছৰ 5 বছৰৰ ল'ৰা ছোৱালীৰো মেৰেজ ৰেজিষ্টাৰ কৰাৰ প্ৰভিজন আছে। ডিসকাশন শুনি লওক না অধ্যক্ষ মহোদয়, আপুনি যদি আপোনালোকে শুনি লওক অধ্যক্ষ মহোদয়, আপুনি যদি ইউডিএফৰ এজনক ক'ব দিয়ে, আপুনি যদি ইউডিএফৰ এজনক ক'ব দিয়ে, কংগ্ৰেছৰ এজনক ক'ব দিয়ে, মোৰ কোনো আপত্তি নাই, মই আপত্তি কৰা নাই। আপোনালোকক মইতো কৈছো যে কওক, স্পিকাৰে ৰিজেক্ট কৰিছে, কিন্তু আপোনালোকে যদি এজনে এনেকুৱা ড্ৰেকনিয়ান এক্ট এখনক যদি সমৰ্থন কৰি আপোনালোকে ক'ব খুজিছে, আপোনালোকে কওক, আপোনালোকে কওক না। আরে অলপ বাচ্চাৰ কাৰণে ভাবক, 5-6 বছৰৰ ছোৱালীৰ বিয়া এখন অসমত মই কৰিব নিদিওঁ। আপোনালোকে যি কৰক, आप लोग चुन लीजिए, असम में चाइल्ड मैरिज नहीं होने दूंगा जब तक मैं जिंदा हूँ, हम होने नहीं दूंगा जब तक हिमंत बिश्व शर्मा जिंदा है, जब तक असम में चाइल्ड मैरिज नहीं होगा। आप चुन लीजिए। बहुत सुना गोटे गिबियावनो आं बिथांमोन गासैखौबो बरायना लाबाय। UPPL हान्जानि जानानै आं जाय बिथांमोना BSU निफ्राय UPPL हान्जानि नीति आरो आदर्श आरो जोंनि मानिजाथाव BTR नि चिफ UPPL नि प्रेसिडेन्ट बिथांनि जि मिशन एन्ड भिजन बेखौ मोजां मोननानै बिथांमोना राइट टाइमाव राइट डिसिजन लानानै दिनै UPPL हान्जायाव जइन जाफैबाय। बिथांमोनखौ UPPL हान्जानि जानानै आङो गोसो गोरबोजों बरायनानै लायो आरो आसा खालामो बिथांमोना बे हान्जायाव जइन जानानै जोंनि मानिजाथाव चिफ प्रमद बर'नि जि खामानि मावनाय बेखौ आरोबाव गोख्रोंसिन खालामनायाव हेफाजाब आरो मदद होगोन आरो जोंनि ओनसोलखौ जौगासार होनायाव बिथांमोना जि मोनसे एक्सपिरियेन्स दंमोन बे एक्सपिरियेन्सखौ लानानै जोंनाव गोबां हेफाजाब आरो मदद होगोन आं बेखौ बिसास खालामो। बेखायनो आं दिनै गासैखौबो बरायबाय आरो बियो जोंनि थाखाय मोनसे मोजां बिदिन्थि जे फैबाय थानाय समाव जोंनि हारिखौ गेरेमसा हारि दानायाव थारैनो हेफाजाब आरो मदद जागोन आरो जों सानसे जोंनि जि सिमां बे सिमाङा मोगथां जागोन जोंहा मोनसे फोथायनाय दङ। बियो जाबाय थागोन, बियो जोंनि मोनसे रानिं, बियो मोनसे प्रक्रिया बे जइन जानाया आरो गोबां बेबायदि फरायसा हान्जानिफ्राय जोंनाव जइन जागोना जोंजों मोनसे सोमोन्दोआव दंलायबाय थायो। दा बेखायनो मोनसेनि उनाव मोनसे जोङो हाबाफारिखौ लाबोबाय थादों। दा इयुनाव बिनि थाखाय नोंथांमोनखौ जों लेंहरनानै बिनि सोमोन्दै जों नोंथांमोननो फोरमायना होनाय जागोन।